हाय हेल' गुड इभिनिं लोगोफोर बेलासि समनि मोनाबिलिनि नोंथांमोनजों दान्दिसे सम फैलायबाय आङो आरोना। हाय हेल' गुड इभिनिं लोगोफोर बेलासि समनि मोनाबिलिनि नोंथांमोनजों दान्दिसे सम फैलायबाय आङो आरोना। सोर सोर दङ आंनि लाइभ स्ट्रिमावहाय अननानै कमेन्ट्स खालामदो। गुड इभिनिं गाइस, प्लीज कमेंट करो जो भी है। हाय हेल' गुड इभिनिं लोगोफोर बेलासि समनि मोनाबिलिनि नोंथांमोनजों दान्दिसे सम फैलायबाय आङो आरोना। सोर सोर दङ आंनि लाइभ स्ट्रिमावहाय अननानै कमेन्ट्स खालामदो। गुड इभिनिं गाइस, प्लीज कमेंट करो हाय हेल' गुड इभिनिं लोगोफोर बेलासि समनि मोनाबिलिनि दान्दिसे सम फैलायबाय आङो आरोना। सोर सोर दङ आंनि लाइभ स्ट्रिमावहाय अननानै कमेन्ट्स खालामदो। कमेन्ट खालाम लोगोफोर सोर सोर दङ। कमेन्ट खालामदो सोर सोर दङ। कमेन्ट खालाम लोगोफोर सोर सोर दङ। कमेन्ट खालामदो सोर सोर दङ। गुड इभिनिं लोगोफोर, गुड इभिनिं। बेलासे समनि मोनाबिलि समनि नोंथांमोनजों लाइभ स्ट्रिमिं खालामदो। नोंथांमोना सोर सोर दङ आंनि लाइभआवहाय अननानै कमेन्ट खालाम। नोंथांमोना कमेन्ट खालामबोलासो आं नोंथांमोनजों रायज्लायनो हागोन। गुड इभिनिं लोगोफोर, गुड इभिनिं। बेलासे समनि मोनाबिलि समनि नोंथांमोनजों लाइभ स्ट्रिमिं खालामदो। नोंथांमोना सोर सोर दङ आंनि लाइभआवहाय अननानै कमेन्ट खालाम। नोंथांमोना कमेन्ट खालामबोलासो आं नोंथांमोनजों रायज्लायनो हागोन। अननानै फै बयबो कमेन्ट खालाम, रायज्लायनि दसे बेलासिनि।
अननानै फै बयबो कमेन्ट खालाम रायज्लायनि दसे बेलासिनो रावबो गैला नामा मानोलाय बिदिरा नोंथांमोनालाय Martina Aurelio, hello, welcome. Rabu gila nama. Mana tuh anda nih ki? Martina थांबाय नामा Martina Aurelio, hello, welcome. Main praktik kayak Mana? Anda tuh layak tamekan. थांबाय नामा Anda tuh layak tamekan. Martina Aurelio, hello, welcome. Mana? सोर दङ कमेन्ट खालामदोरा Biboro, hi. Soर दङ हेलो गुड इभिनिं मा मा खालामदो
दङ आं बिब्दिनो नोंथांमोनजोंनो दसे बेलासे मोनाबिलि समनि लाइभ स्ट्रिमिं खालामदों आरोना। नोंथांमोनहा सोर सोर दङ आंनि लाइभ स्ट्रिमावहाय अननानै कमेन्ट खालामदो। बे बर' हाय हेलो गुड इवनिंग मार्टिना चली गया क्या? खाम गैयालै नोंसोरो अनथारा आंखौ थांजोबो। मा खालामदो? दङ आं बिब्दिनो नोंथांमोनजोंनो दसे बेलासे मोनाबिलि खालामदों आरोना। नोंथांमोनहा सोर सोर दङ आंनि लाइभ स्ट्रिमावहाय अननानै कमेन्ट खालामदो। सोर सोर दङ माने मानसिफोराथ' दङ दंनायालाय थेवब्लाबो माथो रावबानो कमेन्टस खालामा आरोना। मा खालामनो आरो नों सासेल' खालामबाय दङ आरोना। मानसिफोरा गाज्रिसो मोनदों ना मादोंथाय कमेन्टखौनो खालामा माथो। कमेन्ट खालामला नामा रावबो? बर' मानसि दंना गैया जाखोरा? आंनि चेनेलावलाय बर' मानसि दंना गैयालै? मानसिफोराथ' दङ दंनायालाय थेवब्लाबो माथो रावबानो कमेन्टस खालामा आरोना। खालामनो आरो नों सासेल' खालामबाय दङ आरोना। मानसिफोरा गाज्रिसो मोनदों ना मादोंथाय कमेन्टखौनो खालामा माथो। कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट खालाम। कमेन्ट खालामला नामा रावबो? बर' मानसि दंना गैया जाखोरा? आंनि चेनेलावलाय बर' मानसि दंना गैयालै? रावबो हरलामारा नामा? कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट खालाम।
मा जाखो लोगोफोर सोर सोर दङ दाबो फैलाबो कमेन्टबो खालामला नोंथांमोनालाय मा जाखो आन्दायबाय दिनै आन्दायबाय मा जाखो लोगोफोर सोर सोर दङ दाबो फैला कमेन्टबो खालामला नोंथांमोनालाय मा जाखो आन्दायबाय दिनै रावबोआनो गैला माथो बबाव खारजोबखो लोगोफोर कमेन्ट खालामदो ना रायज्लायनो गोसो गैया नामा नोंथांमोनालाय रावबोआनो गैला माथो बबाव खारजोबखो लोगोफोर कमेन्ट खालामदो ना रायज्लायनो गोसो गैया नामा नोंथांमोनालाय रावबोआनो गैला माथो गोसोखौ आंनि मालाय रायज्लायनो गोसो गैया नामा नोंथांमोनालाय
गोसोआ आंनि नोंखौनो लाना बुरखायनो हाया सोरजिनाय आं। हेलौ हेलौ लोगोफोर सोर सोर दङ अन्नानै कमेन्ट्स खालामदोरा गोसोफोरखौ बरिं मोनथारो आरोना। नोंथांमोना कमेन्ट खालामनायनि गेजेरजोंसो आं नोंथांमोनजों रायज्लायनो हागोन। बेबादि थायोब्ला आं बोरैहाय गोसोखौ गाहाम मोननो बरिं मोनो आरोना लोगोफोर। अन्नानै नोंथांमोना शेयार खालामदो। हेलौ हेलौ लोगोफोर सोर सोर दङ अन्नानै कमेन्ट्स खालामदोरा गोसोफोरखौ बरिं मोनथारो आरोना। नोंथांमोना कमेन्ट खालामनायनि गेजेरजोंसो आं नोंथांमोनजों रायज्लायनो हागोन। बेबादि थायोब्ला आं बोरैहाय गोसोखौ गाहाम मोननो बरिं मोनो आरोना लोगोफोर। अन्नानै नोंथांमोना शेयार खालामदो। थांजोब्बाय नामा लोगोफोर? बोरैहाय जाखोरा नोंथांमोनालाय बिदिबालाय कमेन्टबो खालामा। हेलौ हेलौ लोगोफोर सोर सोर दङ अन्नानै कमेन्ट्स खालामदोरा गोसोफोरखौ बरिं मोनथारो आरोना। कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स खालाम। सोर सोर दङ लोगोफोर कमेन्ट्स खालामना हो। नोंथांमोना कमेन्ट खालामब्लासो आं रायज्लायनो हागोन आरोना। थांजोब्बाय नामा लोगोफोर? बोरैहाय जाखोरा नोंथांमोनालाय बिदिबालाय कमेन्टबो खालामा। गोसोआ दिनै नोंखौनो गोसोखौ लानानै बुरखायनो हाया
आगे क्या बोला? वो उसको टून बोल दिया ना, वो मेरे आगे बोलता ही नहीं होता। कौन? चिंटू क्या बोलता? अपनी भाषा में बोल रहा था, मैं भी तेरी दोस्ती है, पता नहीं मैं भी कुछ बोलूं, मेरे आगे बोलता ही नहीं है वो। बोला पता नहीं क्या बोलते रहते, हिंदी में बोले ना जो बोलते हैं हम। इसको तो आता है पूरा। Set dong oh. Komen kalam. इधर भाई लिख दिया था, इसको भी नहीं आ रहा था जाना, ऐसे लिख दिया फिर जाके एकदम। After Ali. अपन है ना बोतल आई, ना बोतल आए खा लेके अरे यार ये भी सुपर बोल रहा हूँ, न्यू वाला आ रहा है। बोलो तो न्यू वाला आ रहा, न्यू रखे और हो जाएगा यार, एडजस्ट हो जाएगा। पंखा चालू करो, नहीं अभी मत कर। चावल और सब सारा ठंडा हो जाता है, कलर भी हो जाता है। अरे इतना डाला तो तुम उठा लिए थे वापस। दिन दिन में किसी ने खिलाता ही नहीं यार खराब सच में। उस दिन बनाता हूँ और जल्दी हो जाता है फिर। 2 दिन मिला मैंने को। कौन बनाया था? मैं तो बनाया था उस दिन। जिंटू में नहीं होगा, जिंटू उसका हाँ उसने में उसका पेड़ मैंने एक दिन एक रोटी ले गया और इतनी सब्जी, पानी और दारू पीता रहा, और वो उसमें तो मेरे को लगता कुछ खाया भी नहीं था सब्जी। तो चीटिंग कर रहे सेटिंग है उसको, सेटिंग है उसकी ये वहाँ की करता है। 2.5 किलो चावल लेता हूँ। यार मैंने फोन किया, बोलती मैं नहीं जानती तुमको कौन है, तो बोलती हाँ जानती हूँ। थोड़ी देर बाद बोलती पहचान ली। अरे भाई गरम भी है।
अरे इसी की वजह से खाना जाता है यार। पहले बोलना चाहिए था। किसी ने इतना जवाब दे डाला दिया था, मेरे को भी, मेरे को भी। इतना बचा था कि तीनों खाया है। एक ही लोग तो देख रहा है। एक ही लोग बहुत काफी है मेरे लिए। फोन भी चालू है, फोन भी चालू है, ये भी चालू है। ये कैसा सिस्टम है? बहुत खतरनाक सिस्टम है। ना जो तो फोन में पागल ना हो जाए वीडियो के चक्कर में। गाइस लोग अभी वेट करो, मैं अभी खाना खा रहा हूँ। बाद में बातें करेंगे, मुंह डाल के, आंखें डाल के। आंखों में स्टेशन पे, आंखों मिला के। एक स्टेशन पे वो लगा दिया था, जैसे पता है बिहार में, बिहार साइड में, पटना में है ऐसे कुछ नहीं। क्या टैक्सी चालू कर दिया था किसी ने हैक करके पूरा स्टेशन पे। इतना पब्लिक था, सब देख देख रहा था। दे धपा धप चालू भाई। हेलो एवरीवन, कैसे हो गाइस? जल्दी जल्दी से आओ, जुड़ जाओ, एक लोग आ गया देखो। बोलो ना, बोलो बोलो। हम लोग खाना खा रहे हैं, प्लीज़ रिक्वेस्ट है, अभी नहीं जाना, फिर बातें करेंगे, है ना? हम दोनों एक्सीलेंट, एक्सीलेंट बॉय। गर्ल्स हो कि बॉय, कमेंट जरूर करना, नंबर जरूर देना। लंबी वाली में तो नहीं यहाँ तो सीधा फेसबुक पे भी चला दिया करना है, यहीं से जा रहे इंस्टा पे ट्विटर पे भी। सब देंगे। इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर। लाइव, लाइव स्ट्रीम। सेकंड में बढ़ जाता है। तो यहाँ पे रख दे। हाँ, है उधर, जल्दी से जुड़ जाओ गाइस। हाँ, यहाँ से वहाँ भी दिख रहा है। और किस किस को मटन का टंगरी खाना है इसको कमेंट करो। हम देखेंगे अभी मैसेज में। मटन में खाना है कि? मुझे तो खुद तो मटन बोल रहा है, खुद तो टमाटर और मिर्ची ये खा रहा है। मटन का लेग पीस नहीं देख रहे हैं। देखिए से अरे भाई, बोल तो सुबह मिटाने का है ये। मैं समझ गया तुम क्या करना चाहते थे। बोलो।
रहता है, 1 लीटर में इतना खत्म होता है। जियो और जियो। हेलो गाइस, जल्दी जल्दी से जुड़ जाओ। जल्दी जल्दी से जुड़ो, सही बात है ना। हाँ, हम लोग खाना खा रहे हैं, वो भी मटन। जल्दी जल्दी से जुड़ो। दिल भेजो, दिल जल्दी जल्दी से दिल भेजो। हम अभी मटन का लस्सी पी रहे हैं। हैं, ये लस्सी का है। चिकन का सूप पी रहे हैं, वो मटन का पी रहा है। झूठ बोलना पाप है, अटक गया था। इस इंसान को देख रहे हो, पानी पीने देते। ये डाल दूं उसको, इसमें पिए। भरने जाएगा तो ये इंसान अच्छा है। Komen kalau macam ada ragu ya. Hah? डायरेक्ट मिक्सर में देके पीस देना है ना। आज बापू भैया से बात करते हैं यार, इतना बड़ा बड़ा लहसुन कैसे होगा? Solo ke Rosiden tuh sih.